फिसा चेनेलाव बयखौबो खनसे बराय हरबावनाय थाबाय आरो दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि आंनि नायलांबाय थादो दिनै मोसौ थुखैनाय नालाय ओंखायनो दिंखिया जानो आं दिंखिया खाफैदों दिनैथ' फुंखा जानाय दिंखिया मोनो ना मोना नायनोसै मैया एसे दं बारा गैया एसेबानो जायोलै मैयाबो एसे दंखायो मैया खाखानाय Hey! All right. लोगोफोरा मैगङा खाखांजोब्बाय बिसिमानो आरो सायनोसै दा खुंखा जानोसै बेदरजों मैगं सायगासिनो नै खान्थालबो होगोन थाइजौबो होगोन ओमफ्राय बेखौबो होगोन आरो आबौ 100 बेसेबां जानांगौ होनदोंमोनलाय 100 बेसेबां जानांगौ होनदोंमोनलाय नङालै इयो माबाया 101 जानांगौ 101 जाजोबालै फुंखायानो गैया मा खेरा दाखिनि माखौ होनो
Keretakku kira keretakku di dorok lagi. Tostaसो जागोन खोमा जोंहाना टस्टा एकथायाव जोंहा ओंखाम जानो नागिरबाय खुंगा भाजा जाबाय नै माबायदि नुदोंथाय अमा बेदर अनेकथा लगायनाय आरो नै ओमफ्राय जोंहा मोसौ थुखैखालि ओंखाम गुसुसो सोमनायसो जाखायो आरो ओंखाम दहायनो सोमना दोनदों आङो गुसुनो थान्दानो जानोसै बाबा ओंखाम गुसु जाबा मा जायो होनदोंमोनलाय जोंहा मोसौ थुखैखालि ओंखाम गुसुसो जाखायो आरो सोमनायसो दिंखिया भाजि अमा बेदर नै बेनो आरो नो जाना नायलाय माबायदि जादों ओइ प्लेटखौ जाना खोन्थादो बेदरखौ दरसिया गोथाव जादों जाबाय थानोसै होमबालाय जोंबो एवनो रोंखायोलै लोगोफोर आङो ओरैनोसो होनदों बियो लोगोफोर जोंहा गेलेहैनो नागिरबाय जों गामियाव माबा मा होनोमोनलाय बैसागु मेलानि गेलेनाय होनो नागिरदों आरो बेखौ गेलेहैनो नागिरबाय नै ओइ गेलेग्राफोरा सान्दुं गोसाथार गेलेहैनोसै गेलेग्राया गेलेहैनो नागिरदोंना खारनो हाबावगोनसो खारनाया नैबे सासे दं खारनाया खारग्राफोर खारनो थांसै जोंहा बैसागुनि मोसानाया दानो नंथारो मोसानाया मंगलबारखालिसो जों गामिया फिसा नालाय ओरैनो फिसासो खालामनो नागिरदों आरो गेलेग्राफोरानो गैया हनै अमा बिबु जानानै दाफैदोंहाय लायाखै Hai guys. Ini dah sembuh makan. Hai guys, hai. Apa? Nih jangan second ektrisa. Oh नै एक्ट्रिसा बावगारदोंसो आं नुवाखैनोमोन Udah nunggu. मन्दिरखौ गाहाय नुदों हा खोनानै Nisa Tanggoi, Nisa Mika, Nisa Angelo. Suruh. Oh ya satu semua azar boy. Gila,
Ada lo pasti ini mereka ini kalau ini. Kira aku muncul sini apa? Kira baru muncul. Ôi, xin cho nó vào bao quay vào bờ. Quay lại. Ra đừng đây bạn. Hả bay. Ra sih. Sendal garden. Siapa barang ini? Sendal mana? Siapa? Mana lai ber ke lihatnya.
मा देरहाखोलै आङो खारनायावहाय थार्दआव मोनबाय ओमफ्रायो दाउला सौलायनायाव फार्स्ट थांबाय आरो सेकेन्डसो नै इसो रिया बिमायासो फार्स्ट थांदों ओमफ्राय आं सेकेन्डसो आंना खारनायावबो फार्स्ट दाउला सौलायनायाव फार्स्ट ओमफ्राय सियाराव सेकेन्ड बेनिफ्राय मायाव मोनथाय खारनायाव फार्स्ट बारनायावलाय फार्स्ट लं जाम्प बारनाय मानसि फिसा नालाय बियो बुरजाथाराव थायो आरो मोनब्रै प्राइज मोनबाय आं मोनब्रै